साब्बास आयै साब्बास बिदिनो रायनांगौ फिसालाखौ मोजांबो खामानि मावनांगौ रायजानांगौबो बा साब्बासलै आयै साब्बास ओंखाम जानायनि अनगा ओंख्रि जानायनि अनगा मा मोजां खामानि मावदों नोंलाय नुवाखै नामालाय सिलिन्डार लाबोनायखौ फुल टेंकिखा आयौ सोरनिबा खावनासो लाबोखो ना माखो नोंलाय अमा राजा नै बिमायानो जुदि फिसाखौ सिखाव होनोबालाय मालायालाय होननो मा बोलो नांगौलै हा मालायालाय मा मोजां होनबावगोन जुदि बिमायानो बिदि होनोबा माथो दहायनो नोंना सिलिन्डार गंसेखौ लानानै फिदिंनानै लाबोफिनदों हा दखान बन्द जाबाय होननानै दालाय बबेनिफ्राय मोनना लाबोखो नोंलाय बे सिलिन्डारखौ बेखौ नों हिसाब खालामबाय थानाङालै आयै जायखिजाया ओंखाम मोनजाबानो जाबायना नों ओंखाम संनो मोनबा जाबायना सब समावबो रायजाबायल' थायोलै मोजां खामानि मावबाबो गाज्रि खामानि मावबाबो साला बे सिलिन्डारखौ लाबोनो थाखाय आं गावनि जिउखौनो रिस्क लालायना लाना फैदों मा मिथिगौ नोंलाय दे ओंखाम संनोसै आं माबार न' सिङाव दोनहैदो साला बिमायाबो बिमासोलै डाइरेक्ट सिखाव खावनासो लाबोदों नामा होनना सोंखायो लासिं सिं जेनां बिराद सिखाव खावबाय थायो आरो दुमफाव न'आव दङ ना दुमफाव बेयासो खोमाहाय मानसियानो बहाबासो थांदों नामाथाय आं दहायनो फन हरखादोंमोन दुमफावनो जों सोमसिजों आंजों फैगासिनो दङ होननानै बहाथो गोमालायखो दसेनो बहा थांखो बियो ओइ दुमफाव नोंसोरसो माथो फै सिङाव जिराय फै दुमफाव न'आव गेस जोब्बाय नामासै माथो बन दानलायनांगौ गोनां जाथारबाय दहाय फुङावसो दंथारोमोनहाय गोदान सोनासो लाबोनानै दोनफैदोंमोन न'आव सोर खावना लांखोथाय गैला आंहासो बन दाननांगौ गोनां जाबाय आयु अमा राजायासो लाङाखैथ' अमा राजायालाय मानो लांनांगौ जाखो लाङाखैहाय मा अमा राजाया नंगौथ' आरो अमा राजाया जोंनाव फैदोंमोनथ' आरो आं बारियाव मैगं खाबाय थाबा आं न'आव हाबैग्रो होनना थिनहरदोंमोन ओमफ्राय मानसिया न'आव फैना नायफैबा गैया आरोहाय बेसो लांबाय बायदो नामा औ जोंबो दासो लोगो मोननानै फैदों अमा राजाखौ गेस टेंकि लानानै थांदोंथ' बियो आच्छा बेसो लांमारदों होनबा आंनि गेस सिलिन्डारखौ गाराहाय थौ अमा राजालानि न'आव अमा राजानावथ' थांनो हागोन नाथाय मोनसे बेड निउस ना मा बेड निउसहाय गिलाय लाङोहाय आङो बे लाब्रानि सन्थलाया बे जौ लोंबाय थाग्राया बेयो कर'ना जानानै थैबाय होननानै खोनानो मोनदों थैनायनि सिगां एक्सिडेन्ट जादों होननाय खोनादोंमोन आरोना दा थैबायसो होननाय खोनादों नंगौना नङाथाय थौलाय नायनो थांनि आयौ नंगौना नङा जाखोहाय थौहाय नायनो थांनोसै होमबालाय औ होमबालाय ओमफ्राय दुमफाव नोंहा ओंखाम संनांगौआ मा जानांगौ ओंखाम गोजां एसे दङ ओंख्रि दङ एसे बेखौनो जाथोंसै आफाया थौ सन्थलाखौ नायनोसै मा जामारदों बियो आरो अमा राजाखौ दाहाय फैनानै गारा आंखौ बाथोन देफैथारगोन आं बेखौ आंनि अमा खावलाय सिलिन्डार खावलायना बियो थावदो बिदिब्लालाय बयनिबो गोजौ जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैना थांनांगौ आयै सनानि दारलिं जौरानि नोंखौनो मानसिफ्रा मेगन सासैलै बिसोरनि सिख्लाफोरा नोंसो बेसे मोजां बेखौलाय सोर बुजिनो औ आंनि जिउ सना नों आंजोंनो थाफाबाय थादै आयौ सन्थला मा खयबालाय जौ लानानै बिदि लामा लामा बेरायदों मालाय दुमफाव बयजोंबो होनजाथाव लुगैदों नामाब्रा माहाय सन्थला दिनैनो थैखासिगोन बायदि लोंनानै लाखानो नायगिरखाबाय नामा नोङो नोंसोर मा आंनि जौआवल' नोजोर होबाय थायोलै हा गाबागाव लामा गाबागाव थांब्रा जोंनि लामाजोंनो लांफानो नागिरदों जों नोंखौबो मिथिबाय जौ बथला जलदि गारहर मा गोदाव सोरावलै हा मावजिफोरजों जख्लाबनानै हरजाजोब्बाय नामाब्रा सैमा गोसोमफोरजोंसो हा आल्ला सन्थलाखौ खबर लादों नों लाब्रानि सन्थला थैनानै दङ ना मायोनो बेखौनो खबर लानो नागिरदों जों नों आरो जौ नोंबो लाब्रानि सन्थला बायदि जागोन मिथिबाय मोजाङै जोथोन लाना थाखायाबा थाव लाब्रा गामियाव थांनि नङाब्रा आया हाबां होगालै जुमाय बथला होगोन आलाया मानिफ्राय मा जालांदों बेहा जानांगौ थैनांगौ रंजानांगौल' नङा माथो बिदिसो दा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैगारनांगौ औ सन्थला नोंनि लोगोखौ नायनो थाङा नामा नोंनि लोगो सन्थलाखौ पार्टनारखौ थौ माबार सन्थला जौखौ उनाव लोंनो हागोन दे बेखौ बबेबा हाग्रायाव एब्लेना गालांसै जागोन होमबालाय दसथिखौ नायना फैनोसै नै गाबनो ओंखारखाबायानो आङो बेसेबां सन्थला आंनि खाफाल जिला थौ नायनो थांनोसै माबार
हेलौ लोगोफोर आं दुंफाव बयजोंबो अनजाथाव स' नोंथांमोनखौ मिथिहोनो गोसो जायोदि जोंखौ नेक्स्ट एपिसोडाव लाब्रा बड' कार्टुनाव नुनो मोनगोन माने जों खम जारलानि जानानै लाब्रा बड' कार्टुनाव थांगासिनो दङ स' नोंथांमोना बे एपिसोडखौ नायगोन होननानै मिजिंथिबाय आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालाम बे खोथाखौ आं बुहुत खम होनो दै थेवबो दिनै बुंनोसै आरो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो माबाफोर बुंनांगौ दङबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन आरो नैबे दुंफावखौ पार्सनेलि लोगो हमनो गोसो जादोंबा माने टेक्स्ट खालामनो गोसो जादोंबा नोंथांमोना गाहायाव होनाय डिसक्रिपशनाव थांनानै इन्स्टाग्राम लिंकआव फल' खालामहैनो हागोन बाय बाय